फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार थैजों बायख'जानाय साफ्रोम बेसेन गोसा आंनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम गिबियावनो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों आंनि अननाय आरो हामलायनायखौ साफ्रोमनिसिम जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे सुंद' मेसेजनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे पापखौ जोङो माबोरै फेजेननो हागोन बा पापनिफ्राय जोङो माबोरै देरहानो हागोन बेनि बिसय फंनैसो बाथ्रा आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना जुदि बे मेसेजखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायोब्ला मेसेजनि गुबै बाथ्राखौ मिथि मोनगोन होननानै। पापनिफ्राय जोङो माबोरै देरहानो हागोन बा जों पापखौ माबोरै फेजेननो हागोन। गिबियावनो आं पापनि फंनैसो बाथ्रा नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानदों जे पापआ मा? पाप बुङोब्ला माखौ बुंनाय जायो? पापनि डेफिनेशनखौ जुदि जोङो मोनसे रावाव बुंनो थाङोब्ला इसोरनि बोसोनखौ सिफायनाय बा इसोरनि हामजायिखौ मावनाय। इसोरनि बोसोनखौ सिफायनायानो पाप बा इसोरनि हामजायिखौ मावनायानो पाप। इसोरा मानसिखौ जेब्ला दादोंमोन अब्ला मानसिखौ इसोरा मोनथाम बिभागजों दानाय जादों। बे मोनथाम बिभागानो जाहैबाय सोल, स्पिरिट आरो बडि। बे सोल आरो स्पिरिट बडिनि गेजेरजों मानसिया पाप मावनाय जायो। अब्ला जोङो बे सोल, स्पिरिट आरो बडिखौ जोङो माबोरै रैखा खालामनो हागोन जायनि गेजेरजों जोङो पाप मावाब्लासिनो पापखौ फेजेननानै जोङो इसोरनि हामजानाय बायदि जों इसोरनि बोसोनखौ मानिनानै थांना थानो हागोन बेनि बिसय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। गिबियावनो लोगोफोर जे जोङो जेब्ला जिसु ख्रिस्टखौ फोथायो, जिसु ख्रिस्टनि गोथार थैजों जेब्ला जोङो गोदान क्रिएशन जायो, गोदान जोनोम मोनो, अब्ला बैनि उनाव जोंनि लाइफ स्टाइला टटेलि चेन्ज जालाङो बा जानो हमो। जोंनि साननाय हनाय, जोंनि मावनाय दांनाय, जोंनि बुंनाय, जोंनि रायज्लायनाय बेफोर गासै बिभागाव लासै लासैनो चेन्ज जाबोनो हमो, सोलायनो हमो। बेखायनो जोंनि ओल्ड जे जोंनि लाइफ स्टाइलमोन बै लाइफ स्टाइलखौ जोङो नागारनानै जोङो गोदान लाइफ स्टाइल, जे लाइफ स्टाइलखौ इसोरा हामजायो बा जे लाइफ स्टाइल इसोरनि महिमा खालामो बेफोरबायदि जोङो लासै लासैनो दानो नाजालाङो बा दाजानो हमो। थेवब्लाबो जोंनि जिउआव जों गोबांबार नाजासेयावबो बा गोबांबार जोङो मावनो सानाब्लाबो जोंनि जिउआव गोबांबार पापआ जोंनि गेजेरजों मावजानाय जायो। बेखायनो बाइबेला बुङो जे जोंनि थांना थानाय समाव बा आं बुंगोन सानसेयाव जोङो मिथियैयाव बा मिथिनानै जोङो मोनसे नङा मोनसे पाप मावनाय जाखायो। बेखौ बाइबेला फोरमायो आरो बेखायनो जों बे बाथ्राखौबो जोङो गनायना लानांगोन जे जोङो पाप मावाब्लासिनो जोङो थांना थानो हाया होननानै। नाथाय मोनसे साइडआव दिनै जोंनि गोबां बिदा फंबाय, बिब' बिनानाव, जोंनि इसोरखौ फोथायारिफ्रा इसोरखौ मोननानैब्लाबो निउ क्रिएशन जानानैब्लाबो जिसु ख्रिस्टखौ फोथायदोंब्लाबो बिसोरो जिउआव गले गले पापखौ मावनाय जायो बा पापनि सायाव देरहासार जानो हायाब्लासिनो पापजों गलाम जानानै जे इसोरा हामजायि, जे इसोरा मोजां मोनि लाइफ स्टाइलखौ बिसोरो खुंबाय थानाय जायो। आरो बै समाव जोंनिनो गोबां बिदा फंबायफ्रा ओरैबायदि बुङो बा प्रेयार रिक्वेस्ट हरो जे ब्रादार सिस्टार आंनि जिउआव गले गले आङो पाप मावनाय जायो, आं पापखौ फेजेननो हाया बा पापनि सायाव अभारकाम जानो हाया होननानै जोंनि गोबां मानसिया बुङो। बेफोरबायदि जोंनि लाइफआव मानो जायो बेनि बिसय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। गिबियावनो जोङो पापखौ माबोरै फेजेननो हागोन, पापनि सायाव जोङो माबोरै देरहासार जानो हागोन। फार्स्ट पइन्ट जे जोङो
पापनि फारसे सिरियास जानांगोन अके पापनि फारसे सिरियास जोङो माबोरै जागोन जेब्ला जोङो पापनि इफेक्टखौ मिथिगोन जे पाप मावोब्ला जोंनि देहायाव जोंनि जिउआव जोंनि समाजाव जोंनि नखराव जोंनि लाइफस्टाइलाव जोंहा मा खहा जानो हागौ बेखौ जोङो मिथिनांगोन अब्लासो जोङो पापनि फारसे सिरियास जागोन आरो पापनिफ्राय जोङो गोजानाव थागोन दिनै जोंनि गोबां फोथायारिफ्रा पापनि फारसे सिरियास गैया फर एग्जाम्पलि जुदि आं बुङोब्ला नोंथाङा बा सोरबा सासे मानसिया जोंबाय थानाय अराव आखाइ माब्लाबाबो होनाय नङा राइट मानो जोंबाय थानाय अराव आखाइ होनाय नङा मानो होनोब्ला बियो मिथिगौ जुदि जोंबाय थानाय अराव आखाइ होयोब्ला आंनि आखाइया खामगोन होननानै बा जे वायराव जे थाराव कारेन्ट साप्लाइ जागासिनो दङ बा कारेन्ट दङ बे वायराव जुदि जोङो आखाइ होयोब्ला वायरा जोंखौ मा खालामगोन जोंखौ बोगोन जोंखौ खहा खालामगोन बा गिदिंबाय थानाय फेनाव फांखायाव जुदि जोङो आखाइ होयोब्ला जोंनि आखायाव मा जानो हागौ दुखु मोननो हागौ बा जोंनि आखायाव माबा मोनसे बौनो हागौ बा माबा मोनसे खहा जानो हागौ बेखौ जों बयबो मिथिगौ बेखायनो जों बेफोरबायदि सिचुएशननिफ्राय बेफोरबायदि खामानिनिफ्राय जोङो गोजानाव थायो थिग बेफोरबायदिनो लोगोफोर जोंबो जेब्ला पापनि सिरियासनेस पापनि जे जोंहा खहा जानाय बे खहा जानाय बिसयफोरखौ जेब्ला जोङो मिथिगोन अब्ला जोङो मा जागोन पापनिफ्राय जोङो लासै लासै गोजानाव थानो नाजागोन दा जोंनि गोबां मानसिया पापखौ बिनि थाखाय गले गले मावबाय थानाय जायो जे गोबां मानसिया पापनि सिरियासनेसखौ मिथिया जानो हागौ बिसोर पाप मावनायनि उनाव जे बिसोरनि लाइफआव इफेक्ट जादों बा खहा जादों बिसोरो नोजोर आन्दाज खालामदों माने बिसोरो एथबां बेनि फारसे साननानै नायाखै जे आंनि जिउआव जि गाज्रि इफेक्ट जागासिनो दङ आंहा जि माखासे गाज्रि सिचुएशन आंनि जिउआव फैगासिनो दङ बेफोर सिचुएशनखौ बिसोरो नोजोर आन्दाज खालामदों माने बिसोरो ध्यान होआखै जे बेफोर सिचुएशना बेफोरबायदि खामानिया मानि थाखाय जागासिनो दङ मानि थाखाय आंनि जिउआव सोमजिगासिनो दङ बेफोरबायदि बाथ्राखौ जानो हागौ गोबां मानसियानो मोजाङै साननानै नायाखै बेखायनो जोंनि जिउआव खहा जादोंब्लाबो जोंहा माखासे पापनि गेजेरजों इफेक्ट जादोंब्लाबो बिसोरो बे बाथ्राखौ हमदांनो हायाखै जे बे खहाया पाप मावनायनि थाखाय जादों होननानै बेखायनो लोगोफोर जुदि जोङो पापनि सिरियासनेसखौ बा पापखौ मावनानै मोननाय फिथाइ बा बिनि खहाखौ जुदि जोङो बुजि मोनोब्ला निश्चय जोङो जेरै अरनिफ्राय गोजान जायो बा माबा मोनसे डेन्जार जायगानिफ्राय जोङो गोजान जायो थिग बेफोरबायदिनो जोंबो पापनिफ्राय गोजान जागोन आरोबाव आं बे बाथ्राखौ क्लियार खालामबावनो सानो लोगोफोर पापनि इफेक्ट बुङोब्ला पापआ जोंखौ गोबां रोखोमनि खहा खालामनो हागौ आरो इफेक्ट खालामनो हागौ फार्स्ट अफ अल जोंनि जे इसोरजों सोमोन्दो बे सोमोन्दोखौ पापआ मा खालामगोन लोरबां खालामगोन वीक खालामगोन आरो बै सोमोन्दोखौ लासै लासैनो पापआ मा खालामगोन सिफायगोन लोगोसे पापआ जोंनि स्पिरिचुअल लाइफआव इफेक्ट खालामो फर एग्जाम्पलाव प्रेयार खालामनाय बाइबल फरायनाय स्पिरिचुअली एक्टिभिटी जि खामानि बेवहाय इफेक्ट खालामगोन आरो बेवहाय माखासे जेंनाखौ लाबोगोन बेनि फारसे बरिं मोननाय जागोन बेफोरबायदि पापनि इफेक्टखौ जोङो जोंनि लाइफआव स्पिरिचुअली नुनो मोननो हायो लोगोसे जोंनि फेमिलियावबो माखासे प्रब्लेमखौ लाबोगोन रिलेशनशिपआव प्रब्लेमखौ लाबोगोन समाजाव गुबुंले थासारिखौ लाबोगोन स' बेफोरबायदि पापआ जोंनि न'खराव जोंनि लाइफआव इफेक्ट खालामो बेखायनो बेफोर इफेक्टखौ जुदि जोङो मिथियोब्ला अब्ला निश्चय जोङो थारैनो पापनि फारसे सिरियास जागोन आरो बेनिफ्राय जोङो लासै लासैनो गोजान जानो नाजागोन अके बे जाहैबाय फार्स्ट पइन्टआनो जाहैबाय
पापनि सिरियासनेसखौ बा पापनि खहा जानाय जोङो बाथ्राफोरखौ बुजिनो रोंनांगोन, मिथिनो नाजानांगोन। सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय जे जोङो पापनिफ्राय माबोरै देरहासार जानो हागोन बा जोङो पापखौ जोङो माबोरै फेजेननो हागोन। बेनि सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय जे जोङो इसोरनि बायख'खौ, इसोरनि बोसोनखौ जोङो जोंनि गोसोआव सोनानै लानो हानांगोन, बा जोङो इसोरनि बायख'खौ जोङो जोंनि गोसोआव जोङो फुल खालामनानै दोननांगोन। अके, सासे इसोरनि गेदेर लेङा ओरैबायदि बुंदों जे एम्पटि हार्टआ सैताननि न' होननानै बुंदों। माने जुदि जोंनि गोसोआ, जोंनि हार्टआ जुदि इसोरजों बुंनाय नङाब्ला बा इसोरनि बोसोनजों जुदि जोङो जोंनि गोसोखौ सुफुङाखैब्ला, बे खालि हार्ट, खालि माने एम्पटि हार्टखौ सैताना गावनि न' बानायो होननानै बुंदों, माने गावनि बाथ्राजों सुफुङो होननानै बुंदों। दा बेखायनो जेब्ला जोङो जोंनि बे एम्पटि हार्टखौ, जोंनि खालि गोसोखौ जेब्ला जोङो इसोरनि बायख'जों जुदि जोङो सुफुङोब्ला, इसोरनि बायख'खौ, इसोरनि बोसोनखौ जुदि जोङो जोंनि गोसो सिङाव जुदि सोनानै दोनोब्ला, अब्ला बै इसोरनि बायख'आनो जोंखौ मा खालामो? जोंखौ फोरोङो, जोंखौ दिन्थियो जे जोङो माफोरबायदि बुंनांगौ, माफोरबायदि नायनांगौ, जोङो माफोरबायदि खामानि मावनांगौ। बे इसोरनि बोसोनानो जोंनि गोसोआव, जोंनि माइन्डआव, जोंनि जिउआव थानानै जोंखौ लासै लासैनो दैदेनो। स' आं नोंथांमोननि थाखाय मोनसे बाइबेल सिरि फरायनो सानदों। बेनि बिसय जे गितफोरनि 119 बुंदों। 119नि जेब्ला जोङो 10 बालाबाव फरायगोन, बेवहाय बुंदों जे आङो नोंनि बाथ्राखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय, मानोना आंनि नोजोरा बेनो, आङो नोंनि जेंगा फाप दा खालामथों होननानै। जे बेवहाय बुंदों लिरगिरिया जे आङो नोंनि बाथ्राखौ गावनि गोसोआव आवथायनानै लाबाय, माने आंनि गोसोआव आङो सोनानै दोनबाय होनदों, जाहाथे आं नोंनि बेरेखा फाप मावा। जेब्ला जोङो इसोरनि बायख'खौ जोंनि गोसोआव सोनानै लायो, फुल खालामनानै लायो, अब्ला मा जायो? मा फर एग्जाम्पलि नोंथांमोना नुनो मोनखाबाय जानो हागौ, बोरमा, मोसौ, मैसोफोरनि लाइफ स्टाइलखौ नोंथांमोना नुबाय जानो हागौ। जे बिसोरो सानसेमानि गांसोफोरखौ जानानै जेब्ला बिसोरो हर टाइमाव रेस्ट लायो, अब्ला बिसोर मा खालामो? जानानै लानाय बा बुथुमनानै लानाय बै गांसोखौ बिसोरो रेस्ट टाइमाव बिसोरो सावग्लिबाय थायो। अके, बेखौ बिसोरो सावग्लिबाय थायो। थिग बेफोरबायदिनो जेब्ला जोङो इसोरनि बायख'खौ जेब्ला जोङो गावनि गोसो सिङाव बुथुमनानै लागोन, जेब्ला जोङो दोनथुमनानै लागोन, फुल खालामनानै लागोन, अब्ला बै इसोरनि बायख'आ मा खालामो? जोंखौ लासै लासैनो दैदेननो हमो। फर एग्जाम्पलि मेडिटेशन, राइट? जेब्ला जोङो जोंनि गोसोआव इसोरनि बायख'खौ सोना लागोन, अब्लाथाय जोङो मा खालामनो हायो? इसोरनि बायख'खौ ध्यान खालामनो हायो। अके, जे इसोरनि बायख'आ मेगननि बागै मा बुंदों, इसोरनि बायख'आ आखाइनि बागै मा बुंदों, सालायनि बागै मा बुंदों, अके, आथिंनि बिसय मा बुंदों, जोंनि मेगननि बिसय मा बुंदों, खोमानि बिसय मा बुंदों, बे बायख'आनो जोंनि जिउआव थानानै जोंनि गासै अंगखौ कन्ट्रल खालामो। आरो बे बायख'खौनो लानानै गोथार जिउआ जोंनि जिउआव खामानि मावो। बेखायनो लोगोफोर, पापखौ फेजेननोब्ला, पापनि सायाव जुदि जोङो देरहासार जानोब्ला, जोंनि जिउआव बाइबेल स्टाडिनि जोबोद गोनांथि। आरो आं बेखौबो बुंगोन, अनलि बाइबेल स्टाडियाल' काफि नङा। बाइबेल स्टाडिनि गेजेरजों जोंनि लाइफआव मेडिटेशननिबो जोबोद गोनांथि। बेखायनो जुदि सासे मानसिया इसोरनि बोसोनखौ जुदि इम्पर्टेन्ट होयोब्ला, इसोरनि बोसोनखौ सोलोंनायाव, इसोरनि बोसोनखौ मिथिनो नाजानायाव, आरो इसोरनि बोसोनखौ जुदि जोङो गाव गावनि गोसोआव सोनानै लायोब्ला, थारैनो इसोरनि बोसोना जोंखौ दैदेनगोन आरो गाज्रिनिफ्राय, पापनिफ्राय जोंखौ गोजान खालामगोन आरो पापनिफ्राय निश्चय जोंखौ देरहासार होगोन होननानै इसोरनि बायख'निफ्राय जोङो सोलोंनो हायो। बेखायनो लोगोफोर,
गिबियावनो आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जे नोंथाङा गावखौनो चेक खालामना नायब्लानो जाबाय जे आंनि गोसोआव मा बाथ्राया बुंनानै दङ इसोरनि बायख'आ बुंनानै दङ ना संसारनि माखासे गाज्रि बाथ्रा खोथाफ्रा गोसोआव बुंनानै दङ जुदि इसोरनि बायख'नि अनगायै जुदि संसारनि मानसिफोरनि बाथ्राया जुदि जोंनि गोसोआव बुंनानै दङब्ला थारैनो बे बाथ्रायानो जोंखौ दैदेनगोन ओके बेखायनो जोङो नाजासेयावब्लाबो जोङो मा खालामनाय नङा पापनि फारसे ओभारकाम जानो हानाय नङा जोङो पापनि फारसे देरहासार जानो हानाय नङा मानो होनोब्ला बाइबेला ओरैबायदि बुङो जे जोंनि गोसो सिङाव जे दङ बेनो जोंनि खुगाजों ओंखारो आरो बेनो एक्सनाव ट्रान्सफरमेशन जायो होननानै बाइबेला बुङो बेखायनो फार्स्ट अफ अल जुदि नोंथाङा पापनि सायाव जुदि ओभारकाम जानोब्ला पापखौ जुदि फेजेननोब्ला पापनि फारसे जुदि देरहासार जानोब्ला नोंथाङा गावनि बे एम्प्टी गोसोखौ इसोरनि बायख'जों सुफुंनांगोन इसोरनि बायख'जों जुदि सुफुङोब्ला इसोरनि बायख'आनो जोंखौ मा खालामगोन देरहासार खालामगोन थार्ड पइन्टआनो जाहैबाय प्रेयार लाइफ ओके प्रेयार लाइफआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि सासे इसोरनि गेदेर लेङा ओरैबायदि बुंदों जे more prayer more power less prayer less power no prayer no power माने जेसेनो जोङो प्रेयार खालामगोन एथ'नो जोङो इसोरनि पावारखौ मोननो हागोन जेसेनो खम जोङो प्रेयार खालामगोन एथ'नो जों खम पावार मोनगोन जोङो प्रेयार खालामाब्ला जोङो पावारबो मोननाय नङा स' जोंनि जिउआव जोङो प्रेयारनि गेजेरजों जोङो इसोरनिफ्राय बोलो मोननो हायो इसोरनिफ्राय जोङो शक्ति मोननो हायो जे शक्तिनि गेजेरजों जोङो पापखौ फेजेननो हायो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बाइबेल सिरि फरायनो सानदों मेथ्युनि 26 बालाबनि 40 सिरियाव बुंदों जे सिरि मोननानै था आरो आर'ज खालाम नोंसोरो आनजाद लानायाव गोग्लैयै बायदि ओके सिरि मोननानै था आरो आर'ज खालाम जाहाथे नोंसोरो आनजाद लाजानायाव गोग्लैयै बायदि होननानै बुंदों माने आनजाद लाजानायनिफ्राय जुदि जोङो बारग'नोब्ला आनजादनिफ्राय जुदि जोङो उथ्रिनोब्ला थारैनो जोंनि जिउआव प्रेयार लाइफस्टाइल जानांगोन जोङो प्रेयारखौ इम्परटेन्ट होनांगोन प्रेयारखौ जोङो प्रायरिटि होनांगोन बेखायनो बाइबेलाव इसोरनि बायख'आ गले गले सासे फोथायारिनि थाखाय प्रेयारा बेसेबां इम्परटेन्ट बेनि बिसय बाइबेलाव जोङो सोलोंनो हायो बेखायनो सासे फोथायारिया जुदि पापनि फारसे ओभारकाम जानोब्ला पापखौ फेजेननोब्ला जोंनि जिउआव प्रेयारा मा जानांगोन इम्परटेन्ट जानांगोन प्रेयारखौ जोङो प्रायरिटि होनांगोन प्रेयार बुङोब्ला लोगोफोर प्रेयार बुङोब्ला इसोरजों रायज्लायनाय फर एग्जाम्पलि जोङो जोंनि लोगोफोरजों रायलायो जोंनि पेरेन्ट्सफोरजों रायलायो माने रायज्लायनाय माने बिनि बाथ्राखौ जों खोनासङो आरो जोंनि बाथ्राखौ जोङो बिसोरनो खोन्थायो बेखौनो बुङो मा रायज्लायनाय थिग बेफोरबायदिनो जेब्ला जोंबो इसोरजों कमिउनिकेशन थागोन इसोरजों जेब्ला जोङो रायज्लायगोन माने प्रेयार खालामगोन अब्ला इसोरा जोंखौ मा खालामो इसोरा जोंनो बोलो होयो इसोरा जोंनो फोरमायो जे जेरै जोङो मिथियै बाथ्राखौ जेब्ला जोङो गोरों मानसिनाव थांनानै जेब्ला एडभाइस बियो बा बिसोरनाव जेब्ला सोङो अब्ला बिसोर मा खालामो जोंनो एडभाइस होयो बिसोरो जोंनो फोरमायो नोङो ओरैबायदि मावनाङा ओरैबायदि मावब्ला ओरैबायदि जायो नोङो ओरैबायदि खालाम होननानै गोरों गोरा मानसिफ्रा जोंनो मा खालामो मा एडभाइस होयो थिग बेफोरबायदिनो जोंबो जेब्ला प्रेयारिखौ प्रायरिटि होयो जेब्ला जोङो प्रेयार लाइफस्टाइल दायो अब्ला जोङो मा खालामो मा जे इसोरनिफ्राय हेल्प बिनाय जायो जेब्ला जों इसोरनाव हेल्प बियो अब्ला इसोरा मा खालामो जोंखौ मदद खालामो जोंखौ फोरोङो जे माफोरबायदि जोङो लाइफस्टाइल खुंनांगौ जोंनि आखाइखौ जोङो मायाव बाहायनांगौ जोंनि मेगनखौ जोङो मायाव बाहायनांगौ सालायखौ जोङो मायाव बाहायनांगौ बेफोर गासै बाथ्राखौ इसोरा जोंनो फोरमायो आरो जोंखौ मदद खालामो होननानै इसोरनि बायख'आ बुंदों बेवहाय आं नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरिखौ फरायनानै नोंथांमोनखौ थुलुंगा होबावनो सानो बेवहाय बुंदों मा
बोसोन बिजाबनि 16 बालाबनि 3 सिरियाव बुंदोङो नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबुनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन होननानै बुंदों। माने जों जे मावनो सानदों बेनि थाखाय जुदि जोङो इसोरनाव आरज खालामोब्ला मा खालामगोन होनना बुंदों? इसोरा मावफुंनो थाखाय जोंखौ मदद खालामगोन होननानै बुंदों। बेखौनो प्रेयार होननानै बुंदों। अब्ला जुदि जोङो जोंनि लाइफआव प्रेयारखौ प्रायरिटि होयोब्ला इसोरा थारैनो जोंखौ मदद खालामगोन गासै बिथिङावनो। बेखायनो बाइबेलाव जोङो प्रेयारखौ सासे फोथायारिनि थाखाय प्रायरिटिनि लिस्टआव दोननायखौ जोङो नुनो मोननो हायो। स' आं नोंथांमोननो मोनथाम पइन्टखौ खोन्थाबाय जे जोङो पापनि फारसे माबोरै देरहासार जानो हागोन, पापखौ जोङो माबोरै फेजेननो हागोन। फार्स्ट अफ अल जे जेब्ला जोङो पापनि इफेक्टखौ जेब्ला जोङो बुजिगोन अब्ला जोङो पापनिफ्राय गोजान जागोन। आरो जेब्ला जोङो इसोरनि बायख'खौ जेब्ला जोङो सोलोंगोन, जेब्ला जोङो गोसोआव सोनानै लागोन अब्ला बै इसोरनि बायख'आनो पापनि फारसे देरहासार जानो जोंखौ मदद खालामगोन। आरो थार्ड पइन्टआनो जाहैबाय प्रेयारखौ जेब्ला जोङो प्रायरिटि होगोन थारैनो जोङो पापनि फारसे अभारकाम जानो हागोन, पापखौ जोङो फेजेननो हागोन। बे पइन्टसखौ जोङो इसोरनि बायख'निफ्राय मोननो हायो। आसा खालामो बे मोनथाम पइन्टआ नोंथांमोननि लाइफ स्टाइलाव थारैनो मदद खालामगोन होननानै। इसोरा साफ्रोमखौबो बे बोसोरनि गेजेरजों बोर होथोंसै।